फट' खेबजागासिनो दङलाय wow कालारानो आलदालै बेना औ बिसोर बेस्ट एकदम केमेरामेन जोंना बाबुआ बरिया आरो नैबाव दंजोबो जोंना नै दङ बै साइडआव मोजां दंना बुरि सिनाखैनो दुर्गा मुथिया बुरि सिनाखै अ माइ बिमा आंना गोजाननिफ्रायनो जायोलै सोर गोजाननिफ्रायनो जायो जोंना नै बिदि साजायदों आरोना बरिया मोजांसिन जादों जानाया देग्लाय हो खुलुमबाय आं बरिया एसे मानसिया खम आरोना आयौ वा खुलुमनाया बिदिसो आरो बेसेबा गोजाननिफ्राय खुलुमहरखाबाय नै केमेरामेन जल्दी फकास कर' मोजां मोननाय आराम मोननायनोलै मालाय बरिया सिनाया नै खोमसि खोमलावसो साइथिङावसो दं ओयाव थांना दं ओइयाव लासैलै फैथारगोनलै दाबो बानाया माला जाबावगोन जाखो ट्रेन गाखोनाय ओंखारनाय बिराद उसुबिदा दे बा बिदि ओंखारनांगौ आरो ना बिराद उसुबिदा जाबाय नैबे ब्रिटिशनि दैखरमोनलै सिनायनाय नंला ब्रिटिश आमोलनि दैखरमोन बियो ब्रिटिश आमोलनि दैखर वाव सेटिं जाखानाय नामा मा दंब्रा बावलाय सिङावलाय ब्रेक दं होननायसो नैबे बिदि साजायदों आरो बेयाव बरिया नै हाथरखि बायदिसो नुजोबो बेखौ नै रकेट खारनाय बायदि फैदो ओरै बानायलांसै बरिया बानायदों हनै बरिया लटारिखौ लानोसै नामा हो लटारिखौ लानोसै बरिया प्रसाद रानदोंनो दे नांथ'ला दा नै भगबाननि लादु मोनजासिगोन आंबो नै भगबाननि लादु भगबान लादु सोर हरो बिदिखौ दान बैयाव हरोब्रा जायोबा जादो मुलि होनायसो सानखो ना माखो आं नैबे सन्देसखौ जानोसै बरिया हाबबाय सिङाव दा बेबायदि आरोखि नै बिजनेसआ आं जाथ'ला जुलाफिखौ गोदै जाबाय आं जिनिसा बेबायदि आरोखि दा बिदि फुजा होनाय हाजोब्बाय ओरैबो दं मानसि फटक लादों मालाय नै फटक लादों मालाय फट' बाबुआबो केमेरामेन जाबाय थाथारनांगौलै मन्दिराव सासे हाबबाय बेना स्टेन्डार्डसिन बैफोरनिफ्राय बरिया स्टेन्डार्ड एक्टरा जोंना बरिया साफायबाय
भिडिअ माबायाव मा मिनिनांगौ जाखो फट' लानायखौलाय बरिया फट' लाबाय आरो बेयो थरा लालायबाय नै बरिया लालायबाय नै बेहा ने